बिदि होननानै आंखौ दाना नै नोंखौ होननानै सिफिनिफ्राय ओरै बिखायाव ओरै सुनो देगार गोमो गोमोबो नङा गोजोंजोंजों आंखौ सुहरनो नागिरबाय। ओमफ्राय दाना फिसाला ए बिगुरा जाम्बाबा नङा सुनो खनसे बेबायदि खालामखो जोंनि आइखौ हो होननानै बेखौबो आरो सुहरबावनो नागिरबाय बे। बे जाथायखौ आं दिनै सैथो बाथ्राखौनो बुंगोन, सैथोखा। दिनै UPPL आव आंखौ मैयानि समाव ओंखारनायनि थाखाय बिसोरो मेगन थाइनैजों नोजोर होनानै थांनायनि फैनायनि मैहेर दावहेर खालामखादों। थांनानै फैनायजों लोगोसे मोनानि समाव 8थासो टाइमाव बिसोरो आंखौ थांनानै सासे मानसिनि न'आव दंमोन, जों दंखिहैदों। बिसोरो सानसेमानि लोंदों जादों आरो गाज्रि गाज्रि खोथा बखिदों। बखिनायनि गेजेराव दिनै बियो गावसिनि पार्टिनि जौ लोंनायखौ लानानै थांनानै बेयो UPPL नि जौ नङा आंनिसो जौ होनबाय। हरदो होनबालाय जोंबो एसे लोंसै। गैया नोंसिनि थाखाय जौ गैया, नोंस्रा मानि थाखाय जौ, नोंस्रा UPPL नि मोनाखै, नोंस्रा UPPL नि जौ मोनाखैबा बेदर फिसा मोनजायाखैबा थाखा गैयाबा थाखानि गलामबा लों होननानै संसोगासिनो संसोबाय बे गावनि पेपसिनि जौखौ लानानै। ओरैनो बे संसोग्राया सोरमोन? बे माबायानो सलिनानो। सलिनानो। ओमफ्राय बियो होनबावबाय साला बेवाइनि बेवाइ फेरखावनि लिंक दङ, गोसोथोग्रा नों बेवाइखौ साला नोंखौ दासो मोनदां बोरो आथिं थोंनै फेन्दा गावग्रा साला नाव गाग्रा नोंसोरो बोरो होननानै दिनै आंनि हौवाखौबो बिखायाव हमनानै ओरै सोमावहैदों। सोमावनायजों लोगोसे दिनै बे बिजानैफोर आंहा सानै दंफायोमोन, न'खरनि मानसि सासे आरो सेंग्रा सासे। जों जेबो खोथा गाज्रिखौनो जों बुङाखै। दिनै आंनि हौवाखौ सोमावनायाव आंनि बिजानैफ्रा थांदो थांदो नों आनजायदो, लोंनायजों लोंफानो हाया फाग्लाजों फाग्ला जागोन, खारदो खारदो होननानै बे आनजायनानै थादों। ओमफ्राय आंहा बेजों थरख' जानांगौ गोनां जादों। बे थरख' जानायनि गेजेरावनो गाज्रि गाज्रि सोमोन्दो बाहायनायाव गाज्रि गाज्रि खोथा बुंनानै लोंनानै हिर जानानै आंजों गाज्रि गाज्रि खोथा दिनै बेबादि अनेकथा राजनिथिनि खोथाखौ रायलायनानै थाखा दाबिबावदों बियो। बै समाव थाखा जानाया नोंसोरखौ आं अनसुंथाइ होदोंमोन, मन्दिरनि थाखाय आंहा बिथोराव जगदान दंमोन, बोरो आं नोंजों मागोनासो ओरैनो रायलायदों होनबाय। मा जगदान दङ आंनि मन्दिरनि थाखाय आखाइ दंबा नों बै समानि खुगा सिनो हाखै, आंहा नोंनि मानि थाखाय जगदान दं? आं रावनिबो जगदान मोनाखै। आंहा दिनै फिसा फिसौनि थाखाय इयुननि थाखाय आं थांनानै थानो थाखाय, जों लेखा रोङा जों जाम्बि, जों थांनानै थानो थाखाय जोंहा फिसा फिसौ लेखा रोंबाय, फिसा हिनजावनि दं फिसा हौवानि दं आरो आंहा बेवाइ दं। राजनिथिनि सोमोन्दोखौ जों बायदि जाम्बि बुहुजों रायलायनाङा। नों सासे लेखा गोरोङो, नों थैनायजों माबा थैनायनिफ्राय हाखरनिफ्राय सासे गथ' बादि नों जोनोम मोनफिननायसो खुथा होननानै आङो आसि थुयै थुयै आं बेखौ बुंदों। दाना होनबाय बे आंखौ ए हिनजावथारानो राजनिथि गेलेनो हागौ होननानै। राजनिथि गेलेनो हाया, आजिखालि पयेन्टजोंसो थाङो, पयेन्टआसो आजिखालि पयेन्ट थाबासो खोथाखौबो बाहायनो हायो। मा बेलाय साला लाजियाखिसै नोङो, दिनै नों सामायल' बे जायगायाव फैनानै आंजों चेलेन्ज लाफैनो, दहायबो नों आंखौ मैहेर दावहेर खालामखादों आरो दाबो नों बाहाय चेलेन्ज लाफैबाय। आंथ' नोंनि न'आव थांनानै आं नोंखौ ग्रास लाहैयाखै आरो नोंखौ आं जेबो बुंहैयाखै, गाज्रि खोथाखौबो जों रायलायाखै, जों जिरायगासिनो दं। जोंहा सिखारनानैसो जों थांनायनि फारि लाबाय। ओमफ्राय नों दिनै आंखौ मानो चेलेन्ज लाफैखो? आंनि फिसायाथ' बेबायदि बिखायाव हमनानै सोमाव जानायनि नोंसोरजों मा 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 मावदों? दहाय नोंसोरजों बे BPF आव गारि गाखोलाङै थांफायिनि नोंसोर ग्रास जानानै दिनै आंनि फिसायखौ बिखायाव हमनानै संख्ल'फैबाय। ओइ आं बै समाव थाखा होनाया हर, थाखा होनाया हर, बे थाखाया हर, थाखा मानि थाखा? बे सरखारनिसो थाखा। नोंनो होनदों बै समाव दिनै आंनि बेवाइ प्रतापजों दिनै बै समाव खेला दुला खोथा रायलायनायाव सरखारनि थाखाखौ मोननायाव जानांगौलै आदा, मोननायाव जानांगौ, नोंनिबो नङा आंनिबो नङा, नङा होमबा होननानै बेबादि खोथाखौ चेलेन्ज लादों नोङो। ओमफ्राय दिनै नोङो आंखौ बेवाइनि सोमोन्दो लानानै दिनै नंखाय फिसायानो ग्रास लाबाय नोङो साला कुत्ता हाराम जादा होननानै आङो बिराद चेलेन्ज लादों आङो। ओमफ्राय बाय बेबादि होननायाव बेयो लाजिनांबाय, साला हिनजावथारानो चेलेन्ज नोंखौ दोखो दोखो बोग्लिगोन आं दानो, नोंखौ सोबागोन आं होननानै थाव सोबाबाय बे। UPPL आ गोदोनिफ्रायनो गलाम खस्थ' हावरियायैनो उथ्रिबोनाय, नोंसोरबायदि बेदर फिसाजों बुरखायग्रा, बेदर फिसाजों गाथमनानै दोनग्रा, थफ्ला बोननाय बायदि बोनथुमनानै दोनजाग्रा नै बे दुलुर नंला दानि होनना बुंबाय आं। बै समावबो आंनि फिसायखौ दिनै जाम्बा जाम्था गावसोरजोंनो जेनेबा सिथाबनानै थाबाय थानायाव दिनै बिदाखौ सिनायालासिनो जेनेबा गावसोरजोंनो नांथाबनानै थादोंमोन। नांथाबनानै थानायावबो दिनै बे फोथायालासिनो आंनि फिसा हौवाखौबो थगायनानै लिंलांबाय, माफार गानहोहैबाय, सारेन्डार जाबाय, 5000 थाखा मोनो होननानै थाखाखौ EM निफ्राय बिनानै लाबोबाय। दाना बिहाव बिखुनजोनोसो हा सिख'दोंनो खुथ्थाया। दाना बिगुमैया सासे बे। माबायावनो थायो, अफिसावनो थाङो सिबाय। बेखौबो सिगि हरबाय थाबाय। बे सिगिनानै दब जाना थाबाय। दानाथ' बिसिनि अनसुंथाइ मोनबाय बिनि सलेननि। दाना बे ओंखारनो हाला सिबाय। दा गावजोंनो नांथाबनानै थाबाय। दिनै आंखौ बेवाइ बरायग्रा आंखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंनायाव आंनो दिनै आङो गाज्रि मोनबा बेवा दिनै आं इसेबां मानि बेबादि गाज्रि आखुनि मानसि मोनबा बेवाइया बेसेबां गाज्रि बुंजागौमोन, होनजागौमोन आरो बेबायदि समायसाखौ बेबादि थाबायनो हायामोन। आं गाज्रि मानसि नङा आरो दिनै बेबो गाज्रि मानसि नङा। आं रावनिबो बदनाम लाया। आं नोंसोरजों सिथाबनानै नांथाबनानै आं थाखा उवा उवा। आं नोंबायदि सासे एएमनिफ्राय सोरबा मानसिफोरनि थाखा बख'नानै जानाय, सोरखौबा थगायनानै जानाय, सिफियाव बुदां लानानै बे गैथारि हावरियाफोरखौ, ओरैनो गराय गुन्द्राफोरखौ गावजों थफ्ला बुनथुमनानै गादबनानै दोनजानानै बेदर फिसा जौजों बुरखाय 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 दोननानै गावनि फानाव खोख्लैनानै दोनग्रा नङा। आङो अनेकथा खोथा बुंदों। ओमफ्राय बेयो फैसा हर खि हर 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 होननायाव नोंनिबो नङा, आंनिबो नङा, बे थाखाखौ आं हरनो नोंनि मोखां गारला नायहैगोन आं होननानै आङो रागा जोंनानै 3000, फिसा हौवानि 2000 हरदोंनो। लंपेन्ट गानदों, गस्ला गानदों गथ'आ। ओमफ्राय दाना बेखौ मोनबोबाय। ओमफ्राय बोरायनि थाखाय 1000 हरदों। बे 1000 थाखाखौ आं मैयानो, आं बेनि थाखाय आं गलाम जाया, आं बायजाया, मान सनमान दं। सरखारनि थाखा मालाय मा जादों? आंनि बिखानि थै दै खालामनानै मोननाय, खामानि मावनानै मोननाय थाखाखौ 3000 आं गथायनानै गारजाबनानै हैदों, थांफिननानै हैथारदों आङो न'आव। नंगौ, आंनावनो जादोंमोन बिदिनो दावराव दावसि, बिदिनो राजनिथिकनि जानानै बिसोरो बिदिनो बुंबाय थानायाव दाना बिदि जानो मोना, आंनि न'आव बेबायदि खालामनो मोना होननानै बुंदोंमोन आङो। ओमफ्राय बे जाम्बाया बिसोरजों दंफायोमोन जोंनाव हाबफैनाय समाव। बे थांनायावनो दाना बिदि बिसोर दावराव दावसि जाबाय थानायाव बेरेंसिखौ नाख्लायखानायखौ सोर नाख्लायदों बेखौबो आं नुवासै। बे गोग्लैनानै थानाय समाव आङो बेखौ बोखांनो थांदोंमोन। ओमफ्राय बे बोखांनो थांनायाव बोख्लायफिननायाव ओइबासिनो बे जाम्बाया आंनाव जोदेरनानै हरनानै आथिङा सिखारनो हायाखै। फिसालासो बोखांनानै आंखौ न'आव दोनहैदों आधा घन्टासोआव। ओमफ्राय बेनि फरे आं ओंखारबोफिनदोंमोन बायह्रायाव बिसोरखौ बबेथिं बबेथिं थांखो होननानै। बिमा फिसाजों साथामजों, आंनि फिसा हौवा सानैजों लामासिम ओंखारबोबा बे बुंजानाय मानसि हिनजावखौ, जोंनि बिखुनजो जायो, बिमानैखौ दोनबोदों न'सिम। नांला आनै, थौदो, बेबायदि जानो हाया, लोंनाय जानाय आंहासो न'खरा बदनाम थांगोन होननानै बे न'सिम दोनबोनायाव दाना आंखौ थांदो, बे साइकेलाबो नारलांदो गलफे होनदोंमोन आङो बे जाम्बाखौ। ओमफ्राय दाद सिखोमोन थिखोमोन होनदों बेयो, आं लाजा फांजा बुंसै बिदि होननानै आंखौ दाना नै नोंखौ होननानै सिफिनिफ्राय ओरै बिखायाव ओरै सुनो देगार गोमो, गोमोबो नङा, गोजोंजोंजों आंखौ सुहरनो नागिरबाय। ओमफ्राय दाना फिसाला ए बिगुरा जाम्बाबा नङा, सुनो खनसे बेबायदि खालामखो जोंनि आइखौ हो होननानै बेखौबो आरो सुहरबावनो नागिरबाय बे। नों सुनो ना बेथा, सिखा लायनां नोंखौबो दाननानै हरनां होननानै सिखा लायनो थांबा बाबुखौ खिथु खिथु न'सिम होसोलांबावदों बे। दाना जानाय नंलाहाय, बे जाम्बा मानसि जौबो फेदों, सुथारथारगोनदां साननानै आं ओइ बिफा नै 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 गलफाया सुबावनो नागिरबाय फिसालाखौ आंखौ मोनैनि होनदों आरो आं। ओमफ्राय बे थांबा बिफाया थांबा जाला आदा फैगौ जाबाय दे होननानै बियो हारसिं फैफिनदों। दाना बावबो बिदाजों जोंनि हौवाजों जुज्रा माखा जाबावबाय आरो थांदो नोङो साइकेलखौ नारलांदो होननायाव आं थाङा जालायबावबाय, आं थाङा होननानै बुंबाय आरो आं थाङा, आं थाङा होनबाय। दाना बेखौबो नै होननानै सिफिनिफ्राय बख'बावबाय बे देगारखौनो। ओमफ्राय दाना जेरैबाबो आङो बे खामानिखौ आं दिनै आगार होजानाय, बिखा सोखाव जानायनि थाखाय आङो अफिसाव थांनानै खोन्थाहैगोन। रायजो आंहा रायजोफोर दङ। दिनै बेबो दिनै आंखौ पार्टिनि खोथा लानानै आंखौ सामायन' खोथायावनो दिनै आंखौ बे पार्टिनि मानसिखौ लेंहरनानै बुग्लिनो, सोग्लिनो, मानग्लिनो, बोग्लिनो होनायाव आं रागा जोंनानै बेबायदिखौ आङो गाबोन अखानायबानो थांगोन। आरो न'आव थांनायावबो फैसा गथायनायावबो बे आंखौ हमथानानै फंसे फंनै चेलेन्ज लाबावनायाव एसे जुजा माख्रा जानायाव आंखौ खेबसे थाव सोबाव हरबावदों। बे आंखौ खेबनै जादों। सोबानाया? औ, खेबनै जादों। होमबा दासिम नोंसोरो दिनैनि गेजेराव एफायार होनो? होथारनांगौ बेखौ, जेरैबाबो बेखौ लाजि फोनांनांगौ।